खुलुमबाय आंनि तामुनि बर' मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां नोंथांमोननि गेजेराव मेथाइ खननाय बादायलायनो थाखाय बड'लेण्ड आइडल सिजन 2 फैगासिनो दङ। सारा आसाम नाङैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव थांनानै बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि अडिशनखौहाय लाहैनाय जागोन। जायफोरा मेथाइ खननो मोजां मोनो नोंथांमोना बयबो बे बादायलायनायनि अडिशनखौहाय हैनो हागोन। बेवहाय बादायलायनो थाखाय रेजिस्ट्रेशननि मुङाव 650 रां एबा 650 रुपिस होनो नांगोन आरो डकुमेन्ट्स महरै गावनि बार्थ सार्टिफिकेट एबा पान कार्ड एबा आधार कार्ड होनो नांगोन आरो लोगोसे पासपोर्ट फट'बो गांसे होनांगोन। नोंथांमोना रेजिस्ट्रेशनखौ जाय खालि अडिशन हैनो थांगोन बै सानखालिनो खालामनो हागोन। बेवहाय बादायलायनो थाखाय बैसोनि सिमाखौ 10 बोसोर बैसोनिफ्राय 25 बोसोर बैसोसिम खालामनाय जादोंमोन। नाथाय 10 बोसोर बैसोनि एसे खम बैसोनिब्लाबो आरो 25 बोसोर बैसोनि एसे बारा बैसोनिब्लाबो बे अडिशनखौहाय हैनो हागोन होननानै थि खालामदों। अडिशनाव बाहागो लानो थाखाय नोंथांमोना बर' आरो हिन्दी रावनि मेथाइफोरखौ खननो नांगोन। गिबि अडिशनावहाय र' एबा खुगा गोजाहै खननो नांगोन आरो बेनि उननि राउन्डफोराव थिखानाय मिउजिशियान्सफोरनि ग्रुपजों खननो नांगोन। बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि ग्राउन्ड अडिशना आगस्ट दाननि 5 खालारनिफ्राय जागायगोन आरो बेयो धेमाजि जिल्लायावहाय जागोन आरो लोगोसे बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लायाव 6 आगस्टआव, सनितपुर जिल्लायाव 7 आगस्टआव, उदालगुरि जिल्लायाव 8 आगस्टआव, तामुलपुर आरो कामरुप जिल्लायाव 10 आगस्टआव, बाक्सा जिल्लायाव 11 आगस्टआव, चिरां जिल्लायाव 12 आगस्टआव, क'क्राझार जिल्लायाव 13 आगस्टआव, कार्बि आंलं आरो गलाघाट जिल्लायाव 17 आगस्टआव। बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि बान्थाफोरा जाहैबाय सेथि बान्था महरै 50,000 रां, नैथि बान्था महरै 30,000 रां आरो थामथि बान्था महरै 20,000 रां आरो नोगोद रांजों लोगोसे ट्रफी आरो फोरमान बिलाइबो गथायनाय जागोन। लोगोसे जाय बादायगिरिया सेथि बान्था मोननो हागोन बिथाङा दानि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिजों अडिअ'आव मेथाइ खनफानो खाबु मोनगोन। बेनि बागै माबाफोर आरो गुवारै मोनथिनानै लाबावनोब्ला बे वाट्सएप नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना सुलुग लानो हागोन। वाट्सएप नाम्बारा जाबाय 9101944269। आसा खालामो गाव गावनि रोंगौथिखौ दोनखोमायालासे नोंथांमोनहा गावनि टेलेन्टखौ बे अडिशनावहाय दिन्थिफैयो आरो लोगोसे जायफोरा हारिमुखौ फेहेरनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना जेन गासैबो बे अडिशनावहाय बाहागो लाफैयो। गोजोन्थों।